Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि जुलि नार्जारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। नै जानुवारिनि 1 तारिख नालाय जोंबो बेरायनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय। थांनो ओंखारबाय नै गारियाव गाखोबाय दायो। बर'न्दैसि थांगासिनो गारिनि थाव सोखाबाय नै थाव सोबाय थांगासिनो नै मोनहां जाबाय Tanda bispang jatuh lamanya. Oh dia kan. Dari bil sopaibai nih, karim paling kerbai, melap sikin dalam. दै जोबनाय बेयाव माइ गायजोबबाय गासिबो बिराद गिदिर मानसियानो बिदिनो पिकनिक जाग्राफोरा यो हाजो साइज नुदों हाग्रा जोबनाय Tahu betul jangan lu tomato misal jangan lagi dong थांनो नागिरबाय नै मोनाबाय गासिबो खोमसि जाजोबबाय माने बेयावहाय 5:30सिमल' थानोमोन नालाय देरबिलाव बेनिखायनो माने बै पुलिसफ्रा माने बिदि एलाउ होआखै आरो गोबाव थाजासे गोबाव थानायनि ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय जों थांसिगोनानो गारियाव गाखोबाय नै बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसिगोन बयखौबो हेपि निउ इयार बाय बाय